उदालगुरियाव वैथा फाउन्डेसन आरो टंला देहा बिफाना साखोन-सिखोन हाबाफारि खुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरमकली धर्मपुर एमपि फरायसालियाव वैथा फाउन्डेसन आरो टंला देहा बिफाननि जुथायै बानजायनायाव स्वच्छ भारत मिशननि बाहागो महरै फरायसालिनि सोरगिदिं सिबस्रांनाय आरो साफ्रोमबो फरायसाफोरा गावबा गावनि इयुन दानायाव माबायदियै सांग्रांथि जानांगौ बायदिनि सायाव सांग्रांथियारि मावबादा खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों जिनिउन नार्जारिया राव सोलायनाय माहारियारि बिफा महात्मा गान्धीनि जिउ खौरां बिजाबखौ साफ्रोमबो फरायसाफोरनो गांफा गांफायै राननानै होयो। बे हाबाफारिनि सायाव वैथा फाउन्डेसननि गाहाय दैदेनगिरि अर्जुन नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा फोरमायदों खोनासंनि। गिबियावनो जोङो दिनै वैथा फाउन्डेसननि जानानै जोङो वैथा फाउन्डेसन इन कलाबरेसन विथ पाब्लिक हेल्थ टंला डिभिजननि मोनसे जोङो जथायै जों मोनसे हाबाफारि जों लानानै फैदों। जोङो बरमकली धर्मपुर एमपि स्कुलाव जों मोनसे साफाई अभियान माने भारत स्वच्छ भारत मिशननि जों मोनसे माने हाबाफारि जों लानानै फैदो। दा बे हिसाबै जोङो गथ'फोरजों जों माखासे नीड एन्ड क्लीननि सायाव जोङो माखासे गेमबो जों गेलेबाय, माखासे कुइसन एन्सारनि मावबादाबो जोंहा दङमोन। बे हाबाफारियाबो जोबनानै थांबाय। लोगोसे जोङो वैथा फाउन्डेसना मोनसे सोलोंथाइनि मावबादाखौबो जोङो फिसायै जों लाफादेरदों। बेयाव जोङो माबोरै जेनेब्ला गोग्गो आरो माने क्वालिटि इडुकेसननि सायाव जों सावरायबाय। लोगोसे जोङो बिथांमोननो जोङो माखासे जोङो बिजाब होदों महात्मा गान्धीनि लाइफ स्केच। महात्मा गान्धीनि बे बिजाबखौ जोङो बिथांमोननि लाइब्रेरियाव जोङो गासै गांबा जों होदों। आरो बे बिजाबखौ जेनेब्ला जोंनि सासे आब' डक्टर जेनुइन नार्जारि होननाय आब' बिथाङा माने बिखौ ट्रान्सलेसन खालायदोंमोन बर'आव। बियो पिउरलि माने कार्टुन माखासे केरेक्टारखौ लानानै बिखौ खालायनाय जादोंमोन। बियो पिउरलि माने बे स्कुलाव थांनाय गथ'फोरनि थाखाय। आरो बे बिजाबखौ पाब्लिश खालायदोंमोन तुलिका पाब्लिकेसना। आरो जोङो सार बिथां हेडमास्टारनो जों होबाय। गासै जों गांबा होदो बिथांमोननि लाइब्रेरियाव। नांगौ जायोब्ला बिथांमोना तुलिका पाब्लिशारनाव बिथांमोना कन्टेक्ट खालायनानै गोबां जुदि नांबावगौबा गोबां बिब'खौ बिथांमोना लानानै फैनो हागोन आरो। दा बाथ्राया जाहैबाय जोङो जेनेबा वैथा फाउन्डेसना जोङो गोबां जायगायावनो जोङो बेबायदि हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थादों आरो जों लालांबाय थागोन जोङो। दा साननैसो आगोलनि सिगाङावबो जोङो पाब्लिक हेल्थनि बे जेनेबा स्वच्छ एन्ड सज्जल गाव चेम्पियननि जेनेबा जोंखौ जेनेबा फकास ग्रुप डिसकासन बा गाव पन्सायत लानायनि मोनसे क्लिनिंनेस ड्राइभ माने साफा सुफा खालायनाय मोनसे ड्राइभ बेखौ जोङो थाराइबारिनि जोङो बाथौ थानसालियावबो जोङो बेखौ लानाय जादोंमोन। आरो लोगोसे जों बटाकुसिनि साहा आरो सोनाब बाथौ थानसालि बे मोननैयावबो बेखौ जों लाखांबाय। फैबाय थानाय समाव जोङो वैथा फाउन्डेसना माखासे हाबाफारि जों रनसायबावगोन बिनि सायावनो। लोगोसे बिनि अनगायै वैथा फाउन्डेसना फैबाय थानाय सम आरो बोथोराव जोङो मेगन अपारेशननि फ्रियाव जों माबोरै खालायनो हायो बेफोरनि सायावबो जों माखासे जोङो हाबाफारि बा मावबादाखौ जोङो जोंनि कालिंदुवार समस्तिनि सिङाव जों माखासे भिसिडिसियाव जों लानायनि थाखाय जोङो साखाफारा जों खालायनानै जोङो दोङो। दा जों आसा खालायो जे बेफोरबायदि मोनसे गोनांथार हाबाफारियाव जों आसा खालायो जे ओनसोलनि साफ्रोमबो माने मेगन गुनु सुबुंफ्रा बा स्टेक हल्डारफ्रा बा नेटवर्कफ्रा जोंखौ माने अनसायगोन बा थुलुंगा होगोन। दिनैनि नैबे हाबाफारिया जोबोरैनो बेयाव मोगथां महर मोनबाय आरो बिराद साक्सेसफुल जानानै थांबाय। दा बेखायनो जोङो जोंनि बे बरमकली धर्मपुर एमपि स्कुलनि मानगोनां गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे लेङाइ जिखिनि फोरोंगिरि बिथांमोन दङमोन बा जिखिनि मावथिफारिया